दुखुथियाफोरनि दुखुआव बाहागो लानो गोरिबफोरनि मेगननि मोदैखौ फुगारनो ओंखारबोग्रा सुबुङा बे संसाराव गोबां खमसै। गावनि फारसेल' सानग्रा जालांजोब्बाय सुबुं माहारिया। नाथाय बेनि गेजेरावनो सासे सुबुङा दावगाबोदों दुखुथियाफोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो। बिथाङानो जादों अराय सुबुं अनफावरि जिसुआ समफ्रामारि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव गारलाबारि गामिनि सरन बरगयारिनि अनजालि फिसाजो 7 थाखोआव फरायबाय थानाय रिमि बरगयारि मुंनि सासे फरायसुलिया एपेन्डिक्स बेरामजों नाख्रेबजानानै दं। थेवबो बे समाव मदद होनो आरो रिमि बरगयारिनि फरायसा जिउखौ रैखा खालामनो रावबो ओंखारबोआखै, जायनि थाखाय नखरनि दोहोन सम्पति जोबस्रांलांजोब्बाय। नाथाय बेबायदि हालोदखौ मिन्थिनानै दुखुथिया नखरनि रिमि बरगयारिनि फरायसा जिउखौ बासायनो आरो मदद होनो ओंखारबोदों सुबुं अनफावरि जिसुआ समफ्रामारि बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायनाय बायदिब्ला अपारेशन खालामखांनायनि उनाव बेखौ नायफामफिननाय एबा चेकआपआव बेसे खरसा जायो आरो हस्पिटालसिम लांलाय लाबोलायनि दायित्वखौ गावनि गारिजोंनो लासिगोन आरो रिमि बरगयारिनि देहाया राफोद जाजासिम दायित्व एबा बिबान लासिगोन होनना बुंथियो। गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आफा बिदा फंबाय गासिबो धन्यबाद थाबाय। दिनै आङो दाख्लैनि बेलायाव गोबां मिडियानि गेजेरजों बे नानि बिनानावनि सायाव आं माखासे निउसफोर हगारनाय नुदोंमोन आरो आंनावबो सहैदों। माखासे ट्रिटमेन्टआ जाजोब्बाय होनदों आरो दा माने चेकआपआव थांनांगौ आरो मुलि दावालिनि खनबासो जानांगौ होनदों। दिनै आङो नखरनि अबस्थाफोरखौ नायनानै माने गोसोआव दुखु मोननाय मोनदों जे दा गावसिनि खरसाया थांदों जाहैबाय 3 लाखनि गोजौआव थांबाय होननानै गावसोर खोन्थादों। दुखुनांथाव। दिनै गावनि थानो थाखाय अबस्था न' गंसेयानो मोजां गैयाबा बेमाराव 3 लाख थाखा गारनांगौआबोथ' मामुलि बाथ्रा नङा। दिनै बेखौ आं नायफैनायजों लोगोसे बे नानिनि जि मुलि बायनाय आरो बिदिनो लास्ट स्टेज माने ट्रिटमेन्ट खालामनाय बेवहाय नानिनि जि बेसेबां खरसा थाङो बेखौ आं होनो थाखाय आं राजि। आरो मानो होननानै बुङोब्ला दासो देरफुनाय गथ' क्लास 7 फरायनाय, बेहा गोबां फिउचार दङ। फिउचारखौ लानानै बयहाबो मोनसे मिजिं थायो। बेखौ लानानै आङो जि होनो थाखाय आवगायदों बेयो आंनि थाखाय माने गोसोआव देरगानाय नङा। मानो होनना बुङोब्ला मानसिजों मानसि सहाय होलायनाया बयनिफ्रायनो देरसिन धोरोम। बेखौ साननानै दिनै आङो जाय बिनानाव बेबो गोबां फरायनानै जाहाथे गावनि थांखिखौ नाजानानै चेलेन्जजों लोगोसे सानसे समाव जाथिनि हारिनि आरो गामिनि मोनसे नुथिखौ बिथाङा दिन्थिनो हायो आरो बिथांखौ सोरबाफोर बायदिया माबा मोनसे बुंदोंबो जानो हागौ। नाथाय सोरनि खाफालाव माबायदि लिरनाय दं रावबो बुंनो हाया। दिनै बिथाङा सासे बेमारिबाबो सानसे समाव गोजौ थाखोनि सासे मानसिबो जाहैयो। दिनै मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया। अब्लाबो मानसिया उन्दैबाबो गेदेरबाबो बबे समाव थैगोन बेखौ रावबो मिथिया। नाथाय नानिनि बे जि थांना थानायनि बेला बेयाव इसोरा निस्सय बिथांखौ दैदेनलांगोन आरो इसोर बिथोन होनाय बायदि बा इसोरा जोंखौ बाहाय थोनहरनाय बायदि दिनै बिनानावनि जि हालोदाव नुफैनानै आं गोजोननाय मोनदों। जाहाथे बिनानावा सानसे समाव गावनि थांखियाव सहैनो हायो, बेनोसै आंनि बुंनांगौ। आच्चा, गिबियावनो नोंथांमोननि चेनेलजों जे नैबे बेमारिखौ नायनायाव जोंहा समाज सिबियारि जिसे बिथाङा जे दा बुंदों माने ट्रिटमेन्ट जाखांनायनि उनाव जेसेबां माने दा ट्रिटमेन्टखौ नायफिननांगौ जाना फैदों। दा बिनि सायाव बिथाङा जे गासैबो बेमाराव जेसेबां माने मुलि बायनाय ट्रिटमेन्टआव नायफिननाय बेनि फैसाखौ बिथाङा होफिनगोन होननानै बुंदों। दा बिनि सायाव आंहा आरो समाज सिबियारि हिसाबै बिथांखौ आङो बाख्नायो। बिथाङा गासैबो एरियायावनो फ्रायानो जोंनि गामियावबो बुंजायो बाहेरायावबो बुंजायो माने समाज सिबियारि हिसाबै बिथाङा नायगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो बिथांखौ साबायखर होयो। जाहाथे बिथांनि बे जाखिनि नैबे रिमि बरगयारि बिथांनो बिनि ट्रिटमेन्टखौ नायफिननायाव एबा ट्रिटमेन्टखौ एसे मुलि थुलि बायनायाव फैसा होबावनांगौ एबा नांबावगौ जानायाव दा बानस'ना फैदों आरो बिथाङा माने बेबायदिनो नायलांबाय थागोन आरो बिथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै आङो
माने गामिनि जानानै बिथांखौ आं साबायखर बावो आरो गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि बेचेलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन